खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाबाय। हब you guys, नोंथांमोन साफ्रोमबो इसोरनि अन्नायाव मोजाङैनो दं। स' बयनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयार। थ' MCLA Sanjay Swargiary बिथां सारा जि राजखान्थियारि बाथ्राफोर थामहिनबा इसिंनि जि फिसा फिसा खोथाफोर थामहिनबा मोनफ्रोमबो सिंनि बाथ्राफोरखौनो एग्लुंजोबनानै बुफ्रुजोबनानै रायजोफोरनि सिगाङाव मिडियाफोरनि सिगाङाव फोरमायथिनानै होदों बिथां MCLA Sanjay Swargiary सार बिथां सारा। थ' नोंथांमोना नुबायबो जानो हागौ बा नुवाखैबो जानो हागौ, थेवब्लाबो आं आपडेट्सखौ लाबोनो साननाय हिसाबै आं लाबोबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लासो नोंथांमोना राजखान्थिनि गुबै गोथां जारिमिनखौ मिथिनो हागोन आरो गोबां बर'नि समयसाफोरा बे भिडिअनि गेजेरावनो हाबजोबनानै थागोन होननानै आं सानो। थ' हब you guys, नोंथांमोना भिडिअखौ फुल्लि नायजोबगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांगोन होननानै। थ' साबस्क्राइबखौथ' खालामथारखा नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव फार्स्ट टाइम भिजिट खालामदों, मानो होननानै बुङोब्लाथाय नोंथांमोननि साबस्क्राइब आरो नोंथांमोननि लाइकआवनो आं फैबाय थानाय समाव भिडिअ बानायनो जेन थुलुंगा मोनो आरो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव लगातार कन्टिनिउ भिडिअ बानायबाय थानो आं हायो। थ' बिनि थाखाय नोंथांमोननि सापर्ट आरो नोंथांमोननि थुलुंगानि गोनांथि दङ। थ' भिडिअखौ जेसेबांनो हायो एसेबांनो साफ्रोमबो बर' सुबुंफोरनोनो शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो बर'नि रायजो राजा, बर'नि बयबो सेन्टिमेन्ट गोनां थामहिनबा जाय बर' हारिनि सायाव खोथा सानो बिथांमोन साफ्रोमनिसिमबो सहैनो हायो। आरो फुल भिडिअ नायजोब आरो बेनि उनावसो कमेन्ट हर। थ' फुल भिडिअ नायजोबाब्ला अन्नानै कमेन्ट दाहर। थ' फुल भिडिअ नायजोब आरो कमेन्टखौ साफ्रोमनिबो थाखाय खुला आरो साफ्रोमबो कमेन्टखौ हरनो दाबाव। स' फुल भिडिअखौ फुल नायजोब, बेनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव। लिगेल प्रसेसफ्रा माला जोबगोन आरो माला माने फोजोबजानाय जागोन, दा बेनिखायनो वान्स फर अल फोजोबस्रांनायनि नामाव जोङो एक्स NDFB welfare association आरो आंबो सासे माने NDFBनि सासे दैदेनगिरि हिसाबै जेनेरेल एमनेस्टिनि दारै गासैबो केसखौनो फोजोबस्रांनाया मोजांसिन जागोन, बे बाथ्राखौ जों गभर्नमेन्ट अफ इण्डियानो जों फोरमायदों। जि सेसन कर्टनि आरो स्पेसियेल अपारेशन इउनिट आरो बेखौ जोंनि NDFBनि मोनसे समनि NDFBनि जि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बिथां आरो बिथांजों लोगोसे United Liberation Front of Assam जि दैदेनगिरि बिथांमोनखौबो सेसन कर्टआ मा होनना बुङो कुइट खालामदों, जे बिथांमोना जेबो बेबायदि माने केस गैया आरो बिसेसकरि कुइट खालामनाय माने डिसमिस खालामबाय। जिहेथु गासैबो दिनैनि थारिखआव मोनसे पिस प्रसेसआव फैदों आरो पिस प्रसेसआव फैखांनायनि उनाव मोनसे पलिटिकेल नेग'सियेसनबो गभर्नमेन्ट अफ इण्डियाजों खालामबाय, गभर्नमेन्ट अफ आसामबो खालामबाय आरो बेनिखायनो आफादफोरखौबो डिसबेन्ड खालामनाय जाबाय। दा बेखिनि समाव जे स्पेसियेल अपारेशन इउनिटनि जायफोरनोखि केस बिथांमोननि एगेन्स्टआव दंमोन आरो बेखौ स्पेसियेल सेसन कर्टआ जे एकुइट खालामबाय आरो बेखौ जोङो बारग' NDFBनि जानानै जोङो welcome खालामदों, जोङो बरायदों आरो बिसेसकरि जि माने लिगेल प्रसेस गभर्नमेन्ट अफ इण्डियानि जि जुडिसियारि सिस्टेम आरो बिथांमोनखौबो धन्यबाद होदों आरो बिसेसकरि गभर्नमेन्टआव थानाय आरो बेफोर गासैबो आसलथे जोंनि BTRनि जि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मानगोनां प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जादों आरो बिसेसकरि जोंनि एक्स NDFB welfare एस'सियेसननि जि माने नाजानाय आरो बे नाजानायनि दारैबो बेफोर जादों। मानो होनना बुङोब्ला जोङो एक्स NDFB welfare association हिसाबै आरो जानानै थांनाय देग्लाय दाननि जोङो 18 थारिखआव जोङो ministry of home affairs north east डिभिजननि adviser AK Mishra बिथांखौ लोगो हमदोंमोन आरो लोगो हमखांनायनि उनाव जोङो बिथांनो स्पस्त खोथा बुंदों जे जिहेथु एकर्ड जाबाय आरो बिनि उनाव डिसबेन्डबो जाबाय आरो बेखिनि समाव दिनै 4 इयार्स अफ जोंनि ओनसोलाव मोनसे सान्थि परिबेस फैबाय आरो बेखिनि बेलायाव जि माने केसानो जायाथों मानो आरो बे केसफोरखौ थाब माने डिसमिस खालामनांगौ। दाबो जोंनि बहुद माने कादार्सफोरा जोंनि लिडार्सफोरा जोंनि मेम्बार्सफोरा गोदो जेफोर केस आरो बे केसफोरा दाबो माने सम सम बेबायदिनो बुरखांजानाय जायो, मालाबा बिथांमोननि एगेन्स्टआव सामन फैनाय जायो आरो बेनिखायनो गासैबो बाथ्राफोरखौ लानानै मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि नर्थ इस्ट डिभिजननि एडभाइजार ए.के. मिश्र बिथांनो जोङो स्पस्त' खोथाफोरखौ जोङो बिथांनो फोरमायदों आरो बिथाङा खुब माने पेसियेन्टलि खोनासंदों जे बे बाथ्राया नंथारगौ, जिहेतु पिस एकर्ड जाखांनायनि उनाव बेबायदि खुनु माने केसफोरा आसलथे थानो मोननाङा आरो बिथांमोननिबो नाजानाय थागोन, बहाय हम मिनिस्ट्रिनिबो नाजानाय थागोन आरो बेनिखायनो जि स्पेसियेल अपारेशन इउनिटनि जाखिनि माने केस बिथांमोननि एगेन्स्टआव होनायमोन बेखौ सेसन कर्टआ बेखौ मा होनना बुङो डिसमिस खालामबाय। आरो बेजों लोगोसे बाखि NIA आरो CBI केसफोरबो दं आरो जों बेनिखायनो मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स आरो गभर्नमेन्ट अफ इण्डियानि हम मिनिस्टार बिथांखौ गांसे गोसोखां बिलाइनि दारै जोङो माने फोरमायनो नाजादों जे गासै जि केसानो थायाथों मानो, जे NDFB निफ्राय लानानै ex-BLT निफ्राय लानानै एक्स बर' मा होनना बुङो भलन्टियार फर्सनिफ्राय लानानै जेथ' माने केस दं दिनैनि थारिखआव बेखौ once for all for the interest of पिसनि थाखाय जे मोनसे जेनेरेल एमनेस्टि होनांगौ, बेबायदिबो जोङो दाबि दैखांदों। मानो होनना बुङोब्ला जिहेथु जोंनि ओनसोलाव सान्थि फैबाय आरो बेनिखायनो केसफोर माबा बेफोर माने बाथ्राफ्रा बा जुडिसियारिनि जि सिस्टेम्सफोर बे सिस्टेम्सफोरखौ वान्स फर अल माने जेनेरेल एमनेस्टि होनायनि दारै बेखौ खनसे लागैयावनो फोजोबस्रांनांगौ। वान्स माने जेनेरेल एमनेस्टि होखांजोबखांनायनि उनाव आरो बहाय रन्जन दैमारि बिथाङा जिथुनाखि CBI केसनि दारै मोनसे लाइफ लं इमप्रिजनमेन्टनि जि मोनसे बार्डिक दं आरो बेफोरबो जोबगोन आरो बेजों लोगोसे NIA नि केसनि दारै माखासे जोंनि सेंग्राफोर दं 2014 सनाव जाय बिथांमोनानोखि बहाय मा होनना बुङो नंगौब्लाबो नङाब्लाबो बिथांमोनखौ दाय होननानै माने जाबसिनना होनाय गासैबो बेफोर गिदिर गिदिर केस आरो खायफाफ्रा माने हें बेबायदिबो माने जाजमेन्ट मोनदों। बेफोर गासैबो केसआ जेब्ला जेनेरेल एमनेस्टि गभर्नमेन्ट अफ इण्डियानिफ्राय बेखौ जेब्ला फोसावगोन आरो होगोन आरो खनसे लागैयावनो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे बाखि जाय बिथांमोना जेलाव दं आरो बिथांमोनाबो गनायनि मोनसे बेबस्था लागोन। CBI केसआ बिथांखौ लाइफ लं इमप्रिजनमेन्टनि जि 30 अक्ट'बर बम ब्लास्टनि केसाव बेबायदि मोनसे 2019आव बे मोनसे बार्डिक फैदोंमोन आरो बेखौनो हाइकर्टआव मोनसे चेलेन्ज खालामफिनदोंमोन जे जि CBI कर्टनि जि जाजमेन्ट आरो CBI कर्टनि जाजमेन्टआ बे गोरोन्थि जादों आरो बेनिखायनो बेखौ जिहेथु पिस प्रसेसआव दङमोन बेखिनि समाव मोनसे पलिटिकेल नेग'सियेसनाव दंमोन आरो बेनिखायनो जि एकर्डबो जाबाय आरो एकर्ड जाखांनायनि उनाव जि जाजमेन्टमोन बे एसे मा होनना बुङो बायासफोर बायदि जादों आरो बेनिखायनो चेलेन्ज खालामदोंमोन गुवाहाटि माने अनारेबल हाइकर्टआव, खिन्थु बहायबो एखे जाजमेन्टआनो फैदों जे माने बियो इनटेक्ट जाना थाफिनदों जि जाजमेन्ट। दायो जों खोनानो मोन्दों सुप्रिम कर्टआव आरोबाव माने मा होनना बुङो मोनसे चेलेन्ज खालामबावदों आरो बावैनो मोनसे हियारिं जानो थांगासिनो दं जे बिथाङा माने एन्टेरिम बेल मोननाय आरो मोनैनि बेलायाव। दा जोंनि खोथाया जाहैबाय मा लिगेल प्रसेसफ्रा माला जोबगोन आरो माला माने फोजोबजानाय जागोन। दा बेनिखायनो वान्स फर अल फोजोबस्रांनायनि नामाव जोङो ex-NDFB welfare association आरो आंबो सासे माने NDFB नि सासे दैदेनगिरि हिसाबै जेनेरेल एमनेस्टिनि दारै गासैबो केसखौनो फोजोबस्रांनाया मोजांसिन जागोन, बे बाथ्राखौ जों गभर्नमेन्ट अफ इण्डियानो जों फोरमायदों।